जाय सानै मानसिनि मुं लादों बे जोबोद माने मुं खुगायाव लाथावथाव मानसि नङा मानोना सासे रिटायार्ड बिअ दानि बे बैसो more than 65-70 इयार्सनि खाथियाव बिनि बैसो आरो बे बैसोआवबो दासिमबो गावखौनो बे समाजाव आंनाव बुद्धि दं आंनाव सोलो दं आंनाव गोहो दं एब्राबलि नंखाय खोथाखौनो प्लेस खालामनो सेस्था खालामनाया बे अमर सिंह बायदि साननो रोङि सासे थार्ड क्लास माने आरो नेर' माइन्डेड मानसियासो बे खोथाखौ रायलायनो हायो आरो बेराफारसेथिं दावराव देख्रेब बिथाङा अराय गोदो समनिफ्रायनो गोबां सम जोंनि हारिखौ सावनायनि माने नेगेटिभ रलखौ बिथाङानो लाबोदों आरो बिथाङानो बिटिआर ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव नेगेटिभ सानग्रा हग्रानि बेनो गुदि बिफां होननानै बुंबाबो जेबो गोरोन्थि जाया होननानै आं सानो बेराफारसेथिं मानगोनां दिपेन बर' बिथांखौ जि रोखोमनि बिथांमोनहा फाव फान्दायनानै जोंनि समाजाव बिथांनि सायाव मोनसे गाज्रि सानखांथि लाबोनायनि सेस्था खालामदों बे जोबोर मुगैथाव आरो आं बिथांमोनखौ बुंखायो बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय बिराद गोजानाव थानांगौ नङाबा मोनसे समाव जोंखांनाय जानो हागौ आरो बे जोंखांनाया पुरा दावराव देख्रेब आरो अमर सिंहनि खर'आव गोलैनो हागौ।